हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय सिगां दा माने जों उदालगुरियाव माने क्लासिकेल सिफुंनि थाखाय लांफैदों नै दा क्लासिकेल सिफुं दं ट्रेडिसनेल सिफुं दङ दा आं सिफुंखौ माखासे देखायलांनो नोंसोर सेस्था खालामगोन जुदि जाय इन्टारेस्ट दं बिसोरो नायनो हागोन आंनि भिडिअखौ दा नै सिफुंफ्रा गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय नै बिथिं गोदान दङ होनदों दा गोदानखौ नायनि फोरानदों बिसोर गासिबो सिफुं गोजानै बरिया बरिया सिफुङा नै सब नতুन निखा ना सब नতুन नতুन माल Masuk konten nomor di dia pada apa? Apa dia? Apa dia? Video banget. Oh. Cuma video tuh dia customer bahan isi deh. दा बिथिंबो दं नै गासिबो सिफुङा ये तो बांसुरी का बैम्बू है देखा है ये जो ब्रादर है बाम्बू का मालिक है मालिक जो इस बाम्बू आरो किबा एड्रेस तो संपूर्ण কৈ দিও কাকব লাগে মোৰ এড্ৰেছ হ'ল দৰং বদলগুৰি দৰং ডিষ্ট্ৰিক্ট বদলগুৰি আচ্ছা মোৰ কন্টাক্ট নম্বৰ 7002798521 যদি বাটো লাগে কন্টেক্ট কৰিব পাৰিব আৰু এইটো নম্বৰত তেতিয়া কন্টেক্ট কৰিলে বাটো পাই যাব কৰিলে পাই যাব কিনি বাহ লাগে সবখিনি লাগে সব পাব ডাঙৰৰ পৰা সৰুৰ পৰা বেছৰ পৰা মিডলৰ পৰা সব পাই যাব একটা কোয়ালিটিটা স্যার কেনেকুৱা হয় থিকনেসটো দেখাই দিম ফিটনেসটো দেখাই দিম 2.2 होगा 2.5 হ'ব পুরা ঘুরিয়া दा बेनि मालिकआ बेमोन आरो दा सिफुं जों जे लाङो बेनिफ्राय सिगांनिफ्राय जों लांबाय थाखायो दा बे गासिबो बे सिफुङा गोदान गोजा आरो दा नতুन কি আইছে बेफोरो गोदान फैनाय गोजा दा सान्दुङाव फोरानदों रानथ'वाखै दा जे बे सिफुंनि मालिकआ बेनो दा सिफुङा बिथिं गासिबो गोदान गोजा आरो नै ओरैबायदि मोजां मोजां औवा दंफैयो जुदि नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बेयाव इन्टारेस्ट दंबा सिफुं बानायोबा सिफुं नांगौबा नोंसोरबो लांफैनो हागोन आरो बे दरं डिस्ट्रिक्ट ओमफ्राय माबा बदलगुरि होननाय जायगायाव आरो माने आं लकेसनखौ होफागोन डिसक्रिपसनाव ओमफ्राय जे बे फानग्रा बिनि मानसिनिखौबो आं नाम्बारखौ होफागोन आरो नोंसोरो डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय नाम्बार आरो मानसिखौबो होफागोन दा गासिबो नुहुरो ओमफ्राय दा बे गोथां गोजा आरो गासिबो ओमफ्राय जाखिनि गोरान दं बे बैथिं दङ आं दा गोरानखौ देखायलांगोन दा बे गोदान गोजा बे रानाखै मोनसेबो गोथां गोजासो नै ओरैबायदि मोजां मोजां माबा दंफैयो जेब्ला रानो अब्लासो बहुद बरिया बरिया नुगोन आरो दा माने रानिखाय मोजां नुवाखै दा आं बैथिं देखायहैनो जाबाय दा नै बेयाव दं ओरैबायदि बे माने गासिबो रानखांनाय गोजा आरो ओरैबायदि मोजां मोजां आरो दा बे माने जेरावबो साप्लाय हरो गावनि न'निफ्रायनो बेयाव गाव भुटाननिफ्राय बिनिफ्राय माने दस्रायाव साप्लाय हरो आरो बे अल इन्डिया गासिबो साप्लाय खालामजोबो बियो मोजां मोजां बे औवाया नै ओमफ्राय ओरैबो दङ बिसोर गासिबो रानखांनाय गोजा माने जाय माखौ फसाय बेखौ बासिना लांनांगौ आरो गावबा गाव बे फिसा फिसा मिडलनि थाखाय दं बेवहाय नै मोजां मोजां ओमफ्राय नैबाव आरो बैथिं दंबावो आं खिथाबावनि दा नोंसोर माबायदि औवा नुखाबाय दा बे जोंनि लकेल औवा नङा दा नैबाव दंबावो दा मालिकआ बेनो इखौ लाबाय बे इखौ लाबाय दा जों बासिगोन होनबा बासिनायनि उनाव दा भिडिअखौ लाफिनगोन दसे सम
Moza. Moza nokoi. Moza. Moza mana kau? Halo लोगोफोर आं माने दा बासिनानै जोङो नांगौ सिबांखौ मोनबाय ओमफ्राय जों दिनै बांद्रायबो लांला आरो माने बेसेबां दा जोंहा लांनाया खस्थ' जागोन एथ' गोजान लांनांगौ दा बेखायनो जों बासिखांबाय दा जों बेसेबां लाखो बेखौ दा खिथागोन र' जुदि सोरनोबाफोर नांगौबा माने आरो आंनावबो सोंहरनो हागोन नोंसोरो जुदि सिफुंखौ लांफैनो फैयोबा आरोना माने बेफोर सिफुंखौ नोंसोर लांनो हागोन बे दा रानथ'वाखै गोदान लाबोनाय गोजा गासिबो सिफुङा बियो जेब्ला रानगोन अब्ला मोजां जागोन बियो बेखौ मास मोननैसो थानानै लांफैनांसिगौ आरो दा माने ओरैबायदि मोजां औवा मोनलांगोन आरो क्लासिकेल सिफुं ट्रेडिसनेल सिफुं गासिबो मोनजोबगोन बेवल' नङा बैथिंबो दङ होमबा आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय जुदि सोरबाफोर इन्टारेस्ट गोनांफोरा माने लांफैनो गोसो दंबा लांफैनो हागोन कन्टेक्ट लानानै लांफैनो हागोन आंनावबो लानो हागोन मालिकनावबो लानो हागोन आरो होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आं बाय